6 तारिख डिसेम्बर 2021 सानजा जरावो चिनि देवानी रिजिनेल कुवार गामिबो चिनि कायसा ब्लाइके खाव दुखु नांमोन कायसा पान्डा ओ पान्डावो तिनि अरो फाइमान जनाय मेडियारना फैलाव आनि सानजा जनि खापानि हमजामाय आफारो तै बिरो जत्तो तिनि नो खादु माने पान्डावो मानजा फाइनाय हासाल साफा ओ पारानि ओरिजिनल जत्तो नो खाका हम याफारो सानजा जरानि जों तिनि अरो उद्योग माना लायजावो लाइके खाव दुखु नांगो चिनि tipra motha ब्लक कमिटिनि उद्योगे ते ध्यान रिजिनल उद्योगे जों जत्तो नो अरो कुनो फ्लेक्स या भरक थखा गंखा बारानि जास्टिक नुबागै जों अरो जों आन्दोलन खालायनो तुमांखे जों थानाय 4 तारिख दिनो डिसेम्बर सिनि 9 ता नागादो सिनि ताकु चिनि पारानि कुवार पारानि चिनि गरम गोनां मार हासिन जमातिया तेजु ताम किरण कुमार जमातिया नो गुली खाइबे बुथारखा सुकान्त दास हानिबांगै उ सुकान्त दास नो भारतनि जे एक्ट नि मुताबिक बनो जों फासि रवानि ओंथो कठोर साजा रवानि ओंथो हाहि जों दिनि बनो बांगै जास्टिक दिनि सुरु तेलायबो दिनि सिनि आन्दोलन अमहायके जुदि जास्टिक मायाके जों कसां के नवा आसक तोया जों दिनि ब्लाइके खाव दुखु नांगौ दिनि साल बाय साल सा वादै खायफोनो जों हादै दखानि बांगै जबा खायबोनो बांगै जों दिनि कुनो वादिनो वादि होया हरनो हर होया खायबो कसां होया खायबो जत्तरो आन्दोलन बाथाजा हानिबांगै आंखौबो जत्तनो जदि सम हायके सिनि या फां होयते सिनि या रुं होयते जोंनो अमहायके जे सिनि गाहाम न नायबो अमहाय खायबो षড়যন্ত্র खायबो बुथारै दं हांखे अमनि जास्टिक सठिक खायबो गनो फासि साजा याके सिनि tipra motha ब्लक कमिटिनि तरफ থেকে तेबो कत आन्दोलन नाय तेबो सारा त्रिपुराबो सिनि उ आन्दोलन नाय हानिबांगै दिनि अरो फाइमान जाक फाइनाय जत्त ताकुते बहु समा आंखौबो जों दिनि अरो जास्टिक नायमनि लगे लगे सिनि ताकुक थै थांनाय मार हासिन जमातिया ते ताकुक किरण कुमार जमातिया बरंनि आत्मा बहायनो ईश्वरनि थानिबो शान्ति खायबो सिनि ओ बनिखला शान्ति खायबो गाहाम गोरों खायबो मा तंलांथों होयै जों दिनि केन्डेल रेलि फायलायनाय हानिबांगै अरो जत्त फायनाय रमा आं खा गाहाम याफारो चिनि दिनि प्रग्रामो चिनि जास्टिक सामानिबो खाबाय बाक्साके सबाबो फायनाय रमा खा गाहाम रविनो आनि प्रफेसर सामान अरन पारेका जत्त न हामबाय।